बेखौहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा बिटिआर रेकर्डनि सागानगिरि आरो एनडिएफबिनि दागिरि आफादगिरि मानिनां डिआर नाब्लानि गनाय आरो बिथांजों लोगोसे जेलाव थानाय गासैबो एनडिएफबिनि लिडार्स आरो केडार्सफोरनि गनायनि थाखाय सोरखारनियाव दाबि खालामनानै बे हाबाफारिखौ लादों आरो बेयाव लोब लोब बर' रायजो राजा फैदों। बेयाव गासैबो बर' हिसाबै फैदों। सोरबा इउपिपिएल, सोरबा बिपिएफ, सोरबा कंग्रेस बिजेपि हिसाबै फैयाखै। नाथाय एनडिएफबिआ थांनाय 34 बोसोर बर' हारिनि थाखाय मावनायलाय एनडिएफबिआ बिपिएफनि थाखाय सोमावसाराखैमोन, एनडिएफबिआ इउपिपिएलनि थाखाय सोमावसाराखैमोन, एनडिएफबिआ एबसुनि थाखाय सोमावसाराखैमोन। बिथांमोना दुलाराय बर' हारिनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय दुखु खस्थ' लानानै सोमावसारनायनि थाखाय दिनै बर' रायजोआ बे सुक्तिनि उनाव जिहेतु बिथांमोनखौ हगाराखै, सागानगिरि हिसाबै डिआर नाब्ला बिथांजों लोगोसे माखासेखौ हगाराखै, बेनिखाय दिनै गासैबो गाबखांनायजों बेवहाय बर' हिसाबै लोब लोब फैदों। बेखौ नुनानै जोंनि गोसोआबो गोजोनदों, मोजां मोनदों आरो इयुन समफ्रावबो बेबादिनो दिदोम सान्थिखौ मोनागौ माने बर' रायजोआ जे ओंखारबाय थागोन नागारा, बेखौ जों दिनै नुनो मोनदों। ना बेखौथ' खालामखाबाय अलरेडि। थांनाय 22 जुलाइआव हठात गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय एपिबिएन 10 एपिबिएन केम्पआव स्पेसियेल जेल बानायनानै दोनहैबाय। दिनै बिनि गेजेरजों सोरखारा सरल सहज बर' रायजो राजाखौ फोलानो नागिरदों। जे रन्जन दैमारियाथ' जेलाव गैला, दिनै अमुक गेस्ट हाउसाव लांबाय, गाबोन लायनो काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव लांसिगोन। खिन्थु बे मोनसे खोथाखौ मिन्थिनाया मोजां, बेखौ जेल हिसाबैसो डिक्लेयार होदों। बे स्पेसियेल जेलसो जागोन, बेयाव खथा मोननैल' होगोन आरो बेखौहाय लहानि दरजा होनानै थाला मारिना दोननाय जागोन आरो सोरगिदिं दिनै 16 फिटनिख्रुइबो गोजौ गोजौ थिं होनानै बेयाव आरो थारनि सु होनानै दिनै वाल बानायनाय जादों। थ' बेयाव लाबोनायाव जों मा गोजोननांगौ दं? आरो बर' रायजो राजायाथ' बिथांखौ जायगा सोलाय सोलाय दोननो खावलायाखै सोरखारखौ, बिथांखौ हगारनोसो दाबि खालामदों, हगारनायखौसो लुबैदों। दिनै बिथांमोननि संग्रामखौ जुदि सोरखारा सिक्रिटि होबायब्ला, हाथियारजों सोमावसारनायनि उनावबो सिक्रिटि होनानैहाय पिस प्रसेस खालामनो सावरायनो थाखाय इन्टारलकेटर होबायब्ला, बिनि उनाव बिथांमोनखौ हगारनो हायै मा दं? बिथांमोननि डिमान्डआ पलिटिकेल डिमान्डमोन, बिथांमोननि मुभमेन्टआ पलिटिकेल मुभमेन्टमोन, बिथांमोननि क्राइमाबो पलिटिकेल क्राइम। बेवहाय दिनै जि गोजोन सुक्ति, बे गोजोन सुक्तिनि खुनु ओंथि गैया। दिनै सोरबा सानै साथाम लिडारा बिटिआरआव गोजोन फैबाय होनबानो जाया। दिनै आसाम सोरखारा, बिटिआर सोरखारा बर' हारिनि गेजेराव गोजोन फैबाय होनब्लानो जाया। बिथांमोना गामियाव फैदों, साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ सोंफैदों, मिन्थिगोन अब्लाना गोजोन मोनदोंना मोनाखै। बेखौ एक्स एनडिएफबिनिफ्राय सों। एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ, बिथांमोनजों सावराय, बिथांमोना मा हाबाफारि लादों। आं आलासि हिसाबैसो फैदों बेयाव। माखौ नायनो? सोरखारानो खालामदों, सोरखारानो खालामदों। मानो खालामाखै? नुवाखै नामा? माथो इसिबां दिन थांनाय 22 जुलाइनि उननिफ्रायनो माथो दैलि प्रेस मिट खालामदों, दैलि प्रग्राम खालामदों, दिनैबो बिनि थाखायनो खालामदों। मानो खालामाखै? नोंथांमोनाथ' फोसावगोन।